खुलुमहा जत प्रेस मीडिया रोनो आरो मी दिनै लाइभ मा फाइमन कारण ले बसे दनो मारे हिमो चिनि दुखनि बिषय उमी ब्रु रो त्रिपुरा राज्यव सेकेंड पपुलेशन दिं तुमो आरो मी चिनि ब्रु वो क्या फो मंत्री क्रोय लाइथानाय बिगत 5 बोसोर ले उमहा माया आरो मी ताबो सेकेंड वो फाइफिहा ताबो फतंगो चिनि ब्रु के हाले प्रमोद रियां हेनाय आरो मी बुंनो जों सरकार थियो अनुरोध खियो राज्य सरकार न खुलुमो बाय काबोमो बाय किए बुंनो जेफो मंत्री के हामेनाय जोंनो बुंनो जों ब्रेके मिनिस्टार मेनाय आरो मी जतनो जों याकुमा याव बाय के रमिया खुलुमो बिन पांडा वो किए दिनियो जों बरबो जत आं बहायफो सायाखौ आंनि जीवनाव आरो मी महाफो खेनायख्रुइ बायदि यामा सामी जोंबा सब समय बिनि तलाव तनाय आरो मी कौ साफो कौथे दामख्रुइ थांथि पारे हिंथि पारे जेथिङोफो बुं केहा माय फिके चिंबा ये सालुं फिनाय ये मा चुमु चुं सब समयले आमा बैसा खेलौनाया ये बुंखेबो बिनि नके शान्तिर बाजारनि प्रमोद रियां बुनो चुं ट्रेले बेसि सान चुंया जेफो बुनो मिनिस्टार सिमेनाय मिनिस्टार हिंबा बो पारा मुलेक मा पारा मुबिखे बोके इस करम सरा माने चौधरी पारा के प्रमोद रियां नलक मा दायित्व बो या नांखे बिंबो प्रेस मीट खेमखे प्रमोद रियां नो बिंबो या प्रेस मीट मा खेमले आरो से बुनो चुं ट्राइबल वारफेयार मिनिस्टार बुं जदि से माइमी अंखे पीटीजी दफ्तरनि खुशी हानमाले चिंब्रुन बादेले बन बादेले ट्रेले क्रोय खाकसामो हानमा बन बादेले ट्रेले क्रोय